Bini unaw bahagia लागोन जोंनिनो सोदोमस्रि गुदि फरायसालिनि फोरोंगुरुनि बिसि हादोरस्रि कसारि बिथाङाबो बाहागो लागोन होननानै आं गुरै खावलायदों। बाजैया निश्चय बाहागो लागोन, माइनावनि जानानैबाबो बाहागो लादो आसा खालामदों बिथाङाबो बाहागो लागोन होननानै थिंखौ बुगोन होननानै हागोन हाया होनना थाबानो हाया जायो। बिमाफोरानो गारजेनफोरा हाया होनबा गथ'फ्राबो हाया जायो। Akan apa